Hello student, दा आङो फोरोंनो लादों क्लास 10 नि मेथ्स लेसन 8 सोंथि बिदां 8.2 क्वेश्चन नाम्बार 1 नि 1 and 2 दा जोंहा क्वेश्चना दङ sin 60 डिग्री cos 30 डिग्री प्लस sin 30 डिग्री cos 60 डिग्री दङ जोंनि क्वेश्चना दा जोङो बेखौहाय जोङो टेबलनिफ्राय जोङो लागोन sin 60 डिग्रीनि माना जोंनि दंखायो आङो बेनियावहाय आं नोंसोरनो बुजिनायनि थाखाय आङो टेबलखौ लादों जोंहा नायदो नै sin 60 डिग्रीनि माना दङ √3/2 दा जोङो बेयाव लिरगोन √3/2 आरो cos 30 डिग्रीनि माना दङ नै जोङो cos 30 डिग्री √3/2 बेबो दानो जोङो लिरगोन √3/2 प्लस जाबाय sin 30 डिग्रीनि माना दं जोङो नै 1/2 दाने जोंहा cos 60 डिग्रीनि माना दं जोङो टेबलनिफ्रायनो नै 1/2 दाने जोङो बेखौ मा खालामनांगौ जोङो दानिया जोङो मोनजोबा भेलुखौ दाने जोङो बेखौ सानजाबनांगौ जोंहा 2 जों 2 सानजाबोब्ला मा मोनगोन 4 मोनगोन ओमफ्राय √3 जों √3 सानजाबोब्ला 3 मोनगोन आरो प्लास दाने बेखौ सानजाबोब्ला मा मोनगोन 4 1 जों 1 सानजाबोब्ला 1 दाने बिनि दुसासेया जाबाय एखे मोननैबो अब्ला मा जागोन 4 आनो जागोन अब्ला याव मा जागोन 3 प्लस 1 अब्ला मोननैजों दाजाबोब्ला मोनबाय जाबाय 4/4 बेखौ रानोब्ला मोनगोन जों 1 दा जोंहा क्वेश्चन नाम्बार 1 नि आन्सारा जाबाय 1 दाने दङ जोङो क्वेश्चन नाम्बार 2 क्वेश्चना दङ जाबाय 2 tan स्क्वायर 45 डिग्री प्लस cos स्क्वायर 30 डिग्री माइनस sin स्क्वायर 60 डिग्री जोंहा बेखौबो जोङो टेबलनिफ्राय नायोब्ला नुगोन नै बेवहाय cos 45 डिग्रीनि माना मा दङ tan 45 डिग्रीनि माना दङ जोङो जाबाय नै 1 अब्ला बेखौ मारै लिरगोन जों 2 cos स्क्वायर tan स्क्वायर नै अब्ला जोङो बिनि भेलुआ 45 नि माना मा जोङो 1 अब्ला जों बेखौ लिरगोन 1 स्क्वायर प्लस दाने cos 30 डिग्रीनि माना दङ जाबाय जोङो नै cos 30 डिग्रीनि माना cos 30 √3/2 अब्ला जोङो बेवहाय स्क्वायर दङ नै अब्ला जोङो स्क्वायरखौ होगोन cos नि माना √3/2 स्क्वायर माइनस दाने sin स्क्वायर 60 डिग्रीनि माना दङ जाबाय जोङो नै sin 60 डिग्रीनि माना √3/2 अब्ला जोङो बेयावबो मा लिरगोन √3/2 स्क्वायर अब्ला दाने जों मिथिगौ 1 नि स्क्वायरा जाबाय 1 प्लस दाने √3 नि स्क्वायरा जाबाय 3 अब्ला बेयाव जाबाय 2 नि स्क्वायरा 4 माइनस दाने सरि नैबे प्लास ओमफ्राय बेबो एखेयानो √3 नि माना 3 बियो 4 दाने मा जाखो बिजों सानजाबोब्ला 2 दाने बियो प्लास बियो माइनास अब्ला जोङो प्लास माइनास मा जायो इसोर भेलुआ एखेखौ दानख'लायोब्ला जों मा मोनगोन 0 अब्ला जोंनि आन्सारा जाबाय 2 दाने क्वेश्चन नाम्बार 2 नि आन्सारा जाबाय 2 थेंक इउ जै बर' फरायसानि जै बड'लेण्डनि दाबोनो आंनि चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामदो आरो गोदान भिडिअ फोरोंनायखौ नों मोनगोननाय बायदि नटिफिकेसन बेलखौबो